बड'लेण्ड स्पर्टस एस'सियेसन मुंनि मोनसे आफाद जोङो 2021आव दादों। बड'लेण्डनि गासैबो डिसिप्लिननि गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय आरो बे हिसाबै बिथांमोना गिबि हाबाफारि बायदि 10था साब डिभिजनाव थानाय एबा स्पर्टस एस'सियेसनखौ लानानै बे भलिबल कम्पिटिसनखौ बे भेरगावनि गेलेग्रा फोथाराव बेहाय खुंदों। साननैनि हाबाफारि लानानै 28 आरो 29 जानुवारि दिनै फाइनाल आरो बेहाय बे फाइनाल गेलेनायाव क'क्राझार आरो सालबारि मोननै दोलोनि गेजेराव गोख्रों जुजिलायनाया सोलिबाय थादों। आरो गोजोनथाव बाथ्रा बे गिबि खेब टुर्नामेन्टआव बिटिआरआव थानाय मोन 10 महकुमानिफ्राय गासैबो बाहागो लाफैदों। बेयो मोनसे गोजोनथाव बाथ्रा होननानै बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला भलिबला जोंनि गेजेराव एसे खमायलांनायखौ जोङो नुबायमोन बोसोरब्रै सिगांसो, नाथाय दायो मोनफ्रोमबो जायगायाव बिनि गेलेनायनि जि गोनांथि आरो बिनि गेलेगिरिफ्रा ओंखारबोनायखौ जोङो नुदों। बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। आरो बड'लेण्ड स्पर्टस एस'सियेसना अलिम्पिक एस'सियेसननि स्टाइलजों खामानि मावगोन। बिटिआर एबा बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासैबो गेलेनायनि थाखाय बिथांमोना हाबाफारि लागोन। गिबि हाबाफारि बायदि बिथांमोना भलिबल लादोंबाबो इयुननि समाव गुबुन गुबुन डिसिप्लिनखौ बिथांमोना नायगोन, जाहाथे जोंनि बड'लेण्डनि गेलेगिरिफ्रा मोनफ्रोमबो गेलेनायाव जाहाथे जौगालाङो। बेखौ बे बड'लेण्ड एस'सियेसना इन्डिपेन्डेन्ट बडि हिसाबै नायगोन। आरो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय बिथांमोनखौ थुलुंगा आरो मददथि होनो थाखाय जोङो थियारि, जाहाथे जोंनि गेलेगिरिफ्रा मोनफ्रोमबो आयदायाव जायफोर गेलेयो बिथांमोना जाहाथे नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलसिम सहैनो हायो। बिनि थाखाय जोङो बे एस'सियेसननि गेजेरजों जोंनि सरकारा खामानि मावनो थाखाय थिरांथा लानाय जादों। बिदि डिसिसन लाथ'वाखै, एस'सियेसना बेखौ डिसिसन लागोन। अदेबानि बे बादायलायनायनि गेजेरजों एवारनेस लाबोनायबो मोनसे थांखि। बिनि थाखायनो बे बादायलायनायखौ गुबुन गुबुन जायगायाव बिथांमोना खुंगोन। आरो जोङो बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननिफ्राय बड'लेण्ड स्पर्टस एस'सियेसननि थाखाय इयारलि मोनसे जोंनि SOPD आव बाजेट दोननायनि थाखाय जोङो थांखि लानाय जादों। आरो बेनि गेजेरजोंनो बा बे बाजेटजोंनो बिथांमोना जाहाथे बोसोरसेनि एक्टिभिटि एबा खामानिखौ मावलांनो हायो बिनि थाखाय जों सुबिदा होनो नागिरदों। बड'लेण्डनि मैखोम गेलेनाया जोलुर, दा जोलुरा खोब मुंदांखा जाबाय आरो मुंदांखा खालामनोबो नांगोन। ग्रुप गेमखौ जों बांसिन इन्टारेस्ट होदों, नाथाय इन्डिभिजुवेल गेमखौबो जों इन्टारेस्ट होनो नागिरदों। बड'लेण्ड ओनसोलाव जोंहा गोबां गेलेनाय बिफाननि गेलेगिरि दं, काबादि होन, हकि होन बा एथलेटिक्सआव दङ जोंहा गोबां गेलेगिरिफोर दङ। आरो बिथांमोनखौ दिहुनफिननो थाखाय, गेलेगिरि दिहुनफिननो थाखाय आरो बैफोर गेमखौ जों मोजाङै खाबु होनो थाखायनो बे बड'लेण्ड स्पर्टस एस'सियेसनखौ दानाय जादों। आरो बिनि गेजेरजोंनो जोङो बेफोर इभेन्टनि गेलेनायफोरखौ जोङो समानै समानै खाबु होनो थाखाय जों नाजादों। जोंहा बड'लेण्डआव स्पर्टसनि बेलायाव जोङो गोबांथार जों हाबाफारि लादों। जोङो इनफ्रास्ट्राकचारजों बानायनायनि हाबाफारिया जोंहा जागायबाय। आरो उदालगुरियाव खम समनि गेजेरावनो स्पर्टस एकाडेमि बे जानो थांगासिनो दङ। आरो बड'लेण्डनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोङो मोननै स्पर्टस एकाडेमि भेरगाव आरो बाक्सा बे मोननैयाव जों खुंनो खालामनो नागिरदों। मोनसेखौ गसाइगाव बानायनायनि खोथा, दा बेखौ जोङो नैबे मार्च दानाव जोंहा डिपार्टमेन्टेल गभर्नमेन्टनि भिजन डकुमेन्ट जों बानायगोन। बे डिपार्टमेन्टेल भिजन डकुमेन्टखौ जों बेखौ सोफानानै बेखौ फैबाय थानाय समाव जों इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों नाजानाय जागोन।